हेल' सनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबाव भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालाम ओमफ्राय आंहा लाव बिफां दिन्थिदों नोंथांमोननो दासो मानहांदों ओमफ्राय नै बे बासरखौहाय दाननानै जानो नागिरदों आं लोगोफोर अमा रानफुनलाजों बासरजों बे बासरखौ नायनानै दोनगासिनो आङो फांसे जि मोजां दंमोन ओमफ्राय माबाजों अमाजों जानोसै जि मोजां दोनबाय थादों आं नायनानै माला टाइम जायो संनो बेखौ लावहोबाय थादों आं लावबा जानो होननानै नै बेसेबां आमथैयो कमप्लिट जाबाय हानाया वाव माइदि गोनांथार आयौ बोथिसे अमा गोरानजों बानलु गोरान लोगोफोर बानलु पासफुरन नै हालदै खेबसेनो होनोसै खेबसेनो होयो आंना आलदा जुदा गैया देनानै एवलालाबायनोसै बासर फाइनालि लोगोफोर आंना टमेट'जों अमाजों मोनलायबाय नै लोगोफोर मोनबाय आंना ओंख्रिया ग्रेभिनो ओमफ्राय संख्रि बानलु नांजोबबाय टेस्ट खालामबाय आं गोदै गोथाव जाथारबाय ओंख्रिया बिराद गोथाव जाखाबाय हेल' सनाफोर मादैया जानोसैलाय ओमफ्राय ओंख्रियाथ' दिनै जा गोथावखा टमेट' अमा बासरजों अमा दांदुलि थपला बार मसला ना बेदर मोनबोला खारै अनदला वाव बासर आयु आहा गुदुंथार आयु गोलैदों बेले बेले जा गुदुं दासो मोनदों ओरैबायदि गोथाव जादोंना गोदैनो गोदै गोथाव जाथारदों बासरा ओमफ्राय लोगोफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायलांदोलाय दिनैबो मादैनि जानायखौ मादैया बासरजों जाथारनोसैलाय मानाखैबो गोदैनो ओमफ्राय बे बासरखौ गोबावनिफ्रायनो दोनबाय थादों आं मालाबा जानो होननानै बेदरखौ लावहोबाय अमा रानफुनलाजों बासरजों आरो मा रायलायबावनो गोथावाथ' जाखायोखा आंनि संनायाल' गोथाव नङा बयबो संबाबो गोथाव मोनजाखायो बासरजों अमा गोरानजों मासि गोथावलै मानसिया एलार्जि जाजोबदों मानदों थेवब्लाबो जानायखौ नागारा
थास'आलाय थै एसे सोदां होनो मानो मानो थै एसे साफा जायोलायनो थास'आ ओमफ्राय मानो मानो बिराद गोथाव जादों न'नि बानलु जाबाय Bika. दस्रा बासरफोरखौ लाबोनानै जाफैबा दैसुब मोनजाया दे जोंना बे हानिया बिराद गोथाव जायो मैगंफोराबो गोदै जायो हाया मोजांथार बियो मुला मैगंफ्राबो जि गोदै जायो लाइ मुला अल कफियाथ' गोदै गोथाव बेहाय जोंनि हाया बे अमा बेदरखौ मैया मोनाबिलियाव बाजाराव लाबोदों फाननो हायाखै ओमफ्राय आसार बानायनो होनबाय थादोंना आदैया लास्ट बाजार नालाय 300 थाखा केजिनि मोनबोदों सेरनै अबाव सेरनैनि बुहुद बारानि दौदोंलाय ओमफ्राय माखासे आसार बानायबाय नोंसोरजों शेयार खालामासै आं आसार बानायनायखौ माखासेया बेखौ एसे जाबाय फिसाजोआ बासर जाया नालाय टमेट'जों एसे संबाय ओमफ्राय आंबो एसे जाबाय Ah.